जंगल जंगल ओंखारबोबाय जों नै बोरो लामायालाय हादान सिफायनो फैदोंलै गाइस नै लागाव नै जों मायाव ओंखारबोदों आयौ पानि पानि ओइ नै सफैबाय गाइस ओमफ्राय नै सासे दङ जोंना बेजों रायलायनांगौ मेल्ला खोथा दं दिनै गाइस नोंथांमोनखौ आंनि फोथाय बोसोराव दिनै खनसे गोसो गोथारै बरायफिनलायबाय आरोना दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा गोदान भिडिअ लानानै फैदों दिनै मानि सायाव नोंथांमोना सोरजों दङ आङो आरो अबे जायगायाव दङ नोंथांमोननि सिगाङाव आं एसे उनाव खिन्थागासिनो दं नोंथांमोना जायखिजाया भिडिअखौ नायबाय थादो आरोना जों एसे फानि टाइपनि भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै नै बारस्रायला बारस्रायलि दङ ओरैजाय नै सुसकेट बायनाय दं मोनसे नोंथांमोना नुखाबाय जानांगौ ओमफ्राय जों दा मा मोनसे एकदमबारे इन्टारेस्टनि भिडिअ लाबोबाय आरोना मा बुंनो एकदमबारे जायगाया नायदोनै नायना लादो नोंथांमोना चेनेलखौ सोरबा गोदानै फैनाय दंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो दा जों मेन टपिकआव फैनोसै आरोना नोंथांमोनजों नै ओरै दङ सुसकेट बायनाय ओमफ्राय ओरै दङ नै जोंहा आसोला बरियानो वाव आसोला नै फट' लानो नागिरदों आरोना नै बियो नै जोंना केमेरामेना नुखाबाय दा केमेरामेनखौ फट' खेबदों नै ओरै ओरै लाग्रा ओरै खेबग्रा ओमफ्राय आं भिडिअ खालामदों आरोना जोंना ओरैनो टाइम पास बेरायफैदों आरोना माथो खालामनाय बेलासियाव ओमफ्राय जों एसे माबा माबि खिन्थानोसै माबा माबि रायज्लायनोसै आरोना सल'बाथा बायदि बेनो जायगाया नुवाखै बेसेबां मोजां ना नोंथांमोना जायगाखौ माबायदि नुदों खिन्थाहरदो मा बुंनो नै बा सान मोदाननायजों जाबजों माथो गासिबो सोलायजोबथारबाय सोलायजोब्बाय माथो होनलाय सोलायनांगौ दे खिन्थादो दे एसे देरा मैयानि बागै एसे बुंदो मैया मा जायामोनलाय एसे होनना बुं मैया थारमाने ओरै जादों आरोखि बे जि खामानि मावदोंमोन ना मानसिया आं बिनि साइडै बुंनो सानो बेयो एथ' खस्थ' खामानि मावदों ओमफ्राय नैबे ब्लगारा थांनानै डिस्टार्ब खालामदों आरो नङा बे नङा माने मोनसे टपिकआ बे मोनायाव जिनाखि फेसबुक इन्सटाग्राम माबा जादोंमोन ना बेनि बागै एसे खिन्थाहरदो मा जायामोन सनिया कुइननि भिडिअ बांद्राय जादोंमोन बेनि थाखायनो एसे बिदि जादों ओमफ्राय बर'नावल' जायाखैना ओमफ्राय गासिबावबोथ' जादों बे मानसियानो बर'नि आफ्रिकायाव थांनो फैखानायखाना बेनि थाखायनो एसे इन्टारनेसनेल जाहैदों आरोखि आदसा जानाया बेनो जानाया ओमफ्राय आरो मा दंबावो गैला बुंबावदो एसे उनावथ' जेबो गैला जायखिया एक्जाम जोब्बाय बिन्दासै दा ओमफ्राय स्कुटि गोसा सालायनो सोलोंना गैया एसे खुनुरुखुम पास जाबानो जायो ओमफ्राय गाइस नुबायना नै गथ'फ्रा मालाय माबायदि गाखोयो जोंथ' हाला दा अबस्था खाराब नै वा नुवाखै खोबाय खिन्थु दा बुंसै वा लागाव दे हरजा दे बुंदो भिडिअ लायोबा जों मोसाहैगोन ओमफ्राय जोङो रंजाहैगोन बेरायफारथिं नालाय टिकेटआ ओरैनो बायाखै बे मोनसेया जों बादुखु मोनसे माबायावसो एसे बायनाय जादों बिदिनो रायजो राजाफ्रा मावाखै नालाय बे बायनाय जाबाय आरो गाइस नै जों दा ना बोननाय नायनोसै आरो ना बोननो फैदों नै ना बोनसिगोन आरो ना बोनदों नै ना मोनो नामा बावलाय ना मोनो दे जों बोननाय नायनोसै बोननानै देखायदो दे जोंनो नै ना बोनदों आरोना गाइस ना मोनो होनदों आरोना बय मोनो नामा नायनोसै नोंसिनि सिगाङाव देखायनोसै आं ना बोनदों आरोना नै गाइस ना मोनो ना मोनाथाय नायनि गाइस जों दा मानि नै माबाबाय आरोना दैनिफ्राय ओंखारबाय थांसै जों साथामबो नै फारि फारि नायदो नै गाखोबाय नै
दा समाव नै दा जों थांफिनसै आरोना मोनसे दखान थांनानै जाग्लुंलाबायनोसै ओमफ्राय थांसै ओमफ्राय हाग्रा गोजाखासो आरोना जायगाया नायदो नै एकदमबारे बुहुद थाग्रा गराय मैदेर थाग्रा बिदि थाग्राखासो आरोना जायगाया गाखोखायो नै जंगलबारि फुरा हाग्राबारि मा बुंनो ओरैनो हादान गोदो उन्दैयाव बिदियावनो बेराय देरनायसो जोङो नै फुरा हाग्राजालै जायगाया थांसै सुसकेट बायनावसो दंफैयोमोन आरोना जोंनि लागाव मा बुंनो गाइस बेरायनायजोंनो बेरायनाय नों होलाय बे एगजाम होनो नागिरदों नैबेनिफ्राय एकदमबारे होलाय एगजाम हो एगजाम होग्रा नैबे साला गिनानै हिनजावा न'आव फैनानै थांफिननांगौबो जोंनाथ' दा एगजाम जोब्बायलै दा फार्स्ट इयारनि फरायफुनाय लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो मा मेसेज होनो सानो जोंनाथ' दा एगजाम जोब्बाय औ जेबो फरायनाङा जों माबायदि फरायदोंमोनलाय डोन्ट स्टाडि अनलि ट्रास्ट टिचार्स औ इमानि फार्स्ट इयाराव थिखायो फंबायमोन बिनानावमोन फरायनाङा जोंबो फरायखायाखै आरोना फार्स्ट सेकेन्ड इयारबाबो जों फाइनाल होदोंबाबो फरायखायाखै जों लाय नै बेथ' लेखाखौनो नाङा बे लेखायानो गोदानैनो दंजोबो बेना आंथ' गेमसो गेलेबाय थादों बेथ' बेनो आइडि हरना दोन आरोना कमेन्टआव बेजों गेले पाबजि गेलेयोना लेजेन्ड गेलेयोना फ्रि फायार देन्जारसो ओमफ्राय बेलाय आं बट गेलेयो नों मा गेलेयोमोनलाय दिनैनिफ्राय पाबजि डाउनलड खालामबाय आरोना बेयो माने लेजेन्ड गेलेदोंमोन बे एगजाम टाइमाव मानो होनोबा बेना मबाइल मा होनो बिदिखौ जेबो बुंथ'ला एसे सिंनि खोथा ना बिदिखौ जेबो बुंथ'ला ओमफ्राय दा जाय फार्स्ट इयाराव फरायदों आरोना फंबायमोन बिनानावमोन फरायनो नाङा जोंबो फरायखायाखै नोंथांमोना फरायाबाबो दानि जुगाव मा होनो पास जाखायो आरोना सरकारानो नोंखौ फ्रि पास खालामखायो लाब गैया फरायनानै बेनिखायनो मा खर' खाथिनायनि लाब ना होनो नोंगौना ओंखायनोथ' फरायनो नाङा आरोना जोंबो फरायखायाखै जों बेरायसो थायो आरोना बिदिनो बेराय ओमफ्राय एगजाम लिरो दङ थ' गाइस नै जों नै सालबारि बाजाराव फैबाय बेखौ सालबारि बाजार इज नन एज कालु बाजार थ' जोङो नैबे बिथा जोंखौ एसे माबा जानो नागिरदों नै बेस्थ'थार बिराद जाग्रा नै फैसा बिगोमोन बिनो ओमफ्राय नै मा जागोन सिंग्रा जाबोनोसै नै सिंग्रा लागावनोसै जानोसै